खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। समाज सिबियारि खन्थाइगिरि लिरगिरि दारकुसि बियाब बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि आरो नाग्रिजुलि खतरबारि गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि बाक्सा जिल्ला दारकुसि हालामनि थाइजौबारि गामिनि खगेन चन्द्र बर'आ दिनै साननि 10:40 रुंसारि जायो। बिथाङा रुंसारि जालांनायाव दारकुसि हालामाव बयबो दुखु मोनदों। खगेन चन्द्र बर'आ सासे मोजां फोरोंगिरिमोन। बिथाङा सासे समाज सिबियारिमोन। गोबाव सम बिथाङा दारकुसि बियाब बाथौ गौथुमजों लोब्बा दंमोन। बिथाङा दारकुसि बियाब बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि आरो दारकुसि बियाब बाथौ गौथुमनि खुगा लाइसि राजखुंग्रिनिबो गाहाय सुजुगिरिमोन। बिथांनि खन्थाइ रायथाइ लिरनायफ्रा गुबुन गुबुन लाइसिफ्राव फोसावजादोंमोन। बिथां बर'आ मेथाइबो लिरोमोन। अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि बिथाङा गनायथि मोननाय मेथाइ रोजाबगिरिमोन। मख'नो गोनांदि बिथां खगेन चन्द्र बर'आ गोबाव सम केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दंमोन। दिनै बिथाङा केन्सार बेरामावनो नाख्रेबजाना जोबथा हां बोयो। मख'जाथावदि बिथां बर'नि नाजानायावनो बर' बिजोंनि दारकुसि गोजौ फरायसालिया गायसनजादोंमोन। बिथाङा रुंसारि जानायाव समाजारि आफादफोरजों लोगोसे दारकुसि बियाब बाथौ गौथुम, दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफाद, दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमफ्रा गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथाङा रुंसारि जालांनायाव दारकुसि ओनसोलाव सासे समाज सिबियारि लिरगिरि आरो गियानि सुबुङा खहा जानांबाय एबा बिथांनि बायदि सासे फिन उजिबावनाङा गोब्राब जागोन होननानै गोबाङानो बुंनो नागिरो। रादाबखौ दैथायहरदोंमोन दारकुसिनिफ्राय जोंनि खौरांगिरि सानसुमा बर'आ। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।